जि गोबावनि उनाव थासोमलि जानो नागिरदों जायै जायै थांसै मोनसे गोथाव नंगौना नङा मोनफ्लेद्रायबाय नामा खननानै जोंनो कल्पनाया लानानै फैदो गोथाव जायाखै जाबाय आं गोथाव नंदों आरो दंखौसो नै मैदेर सुन्दाय बायदि गोदोर लाबोखादों कल्पनाया जोंनो आं नोंखौ लागोन दे नों खारबाय था सिङाव आंनिया दै हाबगासिनो खुगाथिं मानोथाय हाबा इखौ लानो हायो मोजां हो दे जाबाय जायाखै दां नानि माखासे इले इखौ हाथायाव हरदो आं इखौ इले इखौ जाबायथ' मुथिं हाबदो हिनजाव दोङो माबाया नोंथांमोना आंनि बे मलदिभ्स थांनाय भिडिअ'आवहाय आंनि माथोखौ बिराद गिदिर खोनादों खोमा माने ओरैनोथ' आंनि माथोआ बिराद गिदिरखा हा ओमफ्राय माथोआ आरो थरायदोंमोन ना बेखायनो बांसिन माबा जादोंमोन ओमफ्राय दायो जोङो दङ पुल भिल्लायावहाय ओमफ्राय पुल भिल्लानि आरो वाटार भिल्लानि हम टुरफोरखौहाय हम टुरसो होनफ्लांबाय माबा रुम टुरफोरखौहाय आङो अलरेडि शेयार खालामखाबायमोन आरोना नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय मलदिभ्स गेमस्रि होननानै सार्च खालामबानो आंनि मलदिभ्सनि ब्लगफोरखौहाय नुगोन बेयावनो आङो शेयार खालामखादो आरो ओमफ्राय मा होनो मिनिनोसो ओंखारो जोंथ' इदि माने जास्ट आंनिल' शुट खालामनो थाखाय थांदोंमोन आरोना माने बेरायथ'नो ओमफ्राय उनावहा जोंनियाव मोनसे मेथाइ दंखायोमोन नालाय प्रडाक्सनावहाय ओमफ्राय आं सानबाय इमान मोजां जायगा आरो मानसियाबो लोगोआव दंखायो जिहेतु मोनसे शुटखौनो लाना थांसै ओमफ्राय लावदुमाथ' जेबो इन्ट्रेस्ट गैया नालाय बिदियावहा ओमफ्राय जेबो रोंखाया बियो एक्टिंनि माने जिर' नलेज होननानै बुंबाबो जेबो फुल जानाय नङा आरोना ओमफ्राय बियो खामा होनना बुंबाय थादोंमोन ओमफ्राय आङो जि जुर खालामबाय माने 1000 टाइम्स बुंनायनि उनावबो बियो मानियाखैमोन बेनि उनावसो जेने तेने मानि होनो हाब्बाय ओमफ्राय जेने तेने लाबाय आरोना ओमफ्राय जा एसे हायो आङो बेखौबो सिरि नै दिनै होखुमाबाय नङाबाथ' बियो देखायनो होआखैमोन ओमफ्राय बिराद लाजियो नालाय बियो ओमफ्राय आंखौ बे भिडिअखौ होदो होनना बुंबाथाय सेस आरो आंना बिखुङा गोजा जाजोबसिगोन सेस बुजासिगोन आं थाव फोनना थानांसिगोन बिखुङावहा बिराद लाजियो बियो ओमफ्राय आं नोंथांमोननि थाखायसो फाइनेलि दिनैहाय आङो बिहाइन्ड दि सिनखौ ससे देखायनो होननानै सानबाय बेनि अनगा नोंथांमोना आंनो मा होगोन कमेन्ट सेक्सनाव खिथाहरदो आं इमान गावनि जिंदगीखौ दाव पे लगाकर आप लोगों को मैंने शेयर किया है हम लोग का BTS वाओ मैं बहुत एक्साइटेड हूँ गाइस आदाया लाजिदों आदाया लाजिबाय फिलिं जानो गैया रानसाब wow माबायसा दांनो खासेव बायसा ना माखाय लिहु ओमफ्राय जि मोजां लाना होदों आं नोंनो वाव लाजिलायलाङोसो जोंनि शुटिंखौ मा नायनो ओमफ्राय नै स्टिंग्रेस हमनो थाखाय फैदोंमोन जोङो माने हमनो माने जास्ट नायनो दांनो थाखाय फैदोंमोन आरो ओमफ्राय बिराद लिहुहु बोरैबा आरोना दांनो बोरैबा ना खारखायो ओमफ्राय दायो जोङो थांफिननांगौ नालाय स' जोङो दायो थांफिनसै बेलेग जायगायावहाय ड्रेसबो चेन्ज खालामनांसिगोन एकदम सिजोब्बायमोन नालाय खिन्थु बेनि एक्सपिरियेन्सआ बहुत मोजांमोन बहुत माने जि बरिया नांदों
दांदो दांनानै ना फार्स्टआव खिन्थु अरा ना खिनो ओंखारो अरगोन दांनानै खिनो ओंखारो ओमफ्राय माने इमान खाथि खाथियाव फैयो आदार जानो फैब्रा मा नै दायो जोङो ओंखारखांबाय ओंखारखांनानै आङो दायो एसे फट' सुट लानोसै ओमफ्राय उनावहाय लोगो मोनगोन नोंथांमोनखौ आं एसे देलायनाबो लाबावनो बेखिनियावनो आंनि शुट लाबाय थानायावनो सासे फरेनारा माने जोंबोथ' बिसोरनि थाखाय फरेनार ना जेनेबा ओमफ्राय बिसोर फट' लादोंमोन आरो इस गोसोआ मोजां मोनलायलायो नामा इस फरायथाय बियो खोमानिखौनो उल्थासो गानो इयो उल्था नङा दाबो उल्थासो नङा इखौ मस्रायना हो जायाखैना इखौ मस्रायना हो दा जायाखै इयो इथिंसो जागोनलै नामा ओरैसो जानांगौ दा आसोल मथे इदिसोब्रा ओरै जाबाय इथिं गाननांगोन इथिंसो गिदिंबाय थायो बे मोनसेखौसो इखिजानि होमबा नैलाय इथिंनिसो इथिंनिसो मेकआप आर्टिस्टखौलाय मानिफ्राय लाबोनाय खोमानिखौनो गाननो रोङा मेकआप आर्टिस्टआनो मिन्थावनासो इदि नामा नै गिदिंबाय थायो इदि इलाय नै जाबाय दा हा इलाय न' आवखाबाय थायोलै मावबाय थाया जिखि मिखिनो जो गानजायो आरो ओहो इदि नङा इलाय इदिसो थाखायो है नङा इलाय इदिसो थाखायो होमबालाय सोना हरनां दे उनथिंखौसो इखौ दोनथ'गोन नामा बेगफोराव लांगोन ना नायदो इयो मासे मोजां नुयो फट'फोराव आयु बेसेबां गोजान माहाय गोजान था उनसो थाबायबो होनबाय दा आं आंखौ मिनि मिनि थाबायबोसोनो नोङो इखौ नायफा फार्स्टआवनो हमखानाङा जेनेबा इदि थाबायबाय माबाय ओमफ्राय उनावहाय इदि हमदो इदि माबादो इदि आरो आखाइखौ सोआबाबो जागोन दे ओरै ओरै हायबाय थाबानो जाबाय अभी मैं मारूंगी साइड में इधर आ जा इधर ऐसे घूमेंगे ना मार दे ओरै ओरै खालामबाय था ओरै फिदिंबाय था ओइथिं थांनांगौ किचन में जा हा ये काफी दे फिदिंबाय था आओगे फिदिंबाय था इधर देखो ए ज्यादा हो गया मानोथ' गोलाव लादो गुसुंला इधर से हां बड़ा इधर एक मिनट चल हां डर लगता है मुझे रुको 1 मिनट आखौ मानो हेबनो गोनां जाखो हा हेबबालाय बोरै गारनो नोंलाय थैस इयावनो गोलैदों चलो दसे दुगैनोसै दैयावहाय दुगैनानै आरो दसे इन्जय खालामसै बा जोंनिया केमेरामेनफोरा हनै लाइफ जेकेट गाननानै पुरा गप्र सप्र लाखानाङालै नों लाथ'
दैया सिदाव लायगोन दा बुजियालै बा मालाय ग'प्र'दो माबा सुट लासोदो बा जाबाय दे हारे मा थांदो फैदो गियो आं फैदो दुगैनो थांबावगोन जोङो आरोबाव जि सान्दुंजों बिराद गोसोम जाबायलै बहुत गोसोम जाबाय जि मोजां नाङो नायनाय बिबारफोरा आयौ Ayo. Soalnya dress milih kan. Nah, fam lang cindang. Malah dress milih nih. Kayak ini saja. Manselip. Wah, jiwa ibu. Ayo, yo labai sang. Labai sang. Bonai dus nama. Banai dis. Fit banai dis. Banai. Lap na semua tu hebat tapi tahu. Ompay na दैनि बुखार नुलायबाय इयाव आयौ जों थानायाथ' इयावसो मोन नालाय आयौ गिबाय आं Orangnya sunai. Iku mana nih? Iku suci kan nang. Fai. Tay जोङो मोनसे शुट लाबावनोसै फट'आ सांनि जाबाय सान्दुं गैयाबाथाय मा जागोन दे Teri labra. Ay, kitubra ay ki. गोसोम माने माबा जादों आरो नै जों थानाय जायगाया बल भिल्लाया बिराद बुरजा बल भिल्ला दङ आरो बेयावहाय ओमफ्राय दाख्लैथ' जोङो माबायाव थादोंमोन नालाय वाटार भिल्लायावहाय बाट वाटार भिल्लानिख्रुइ बल भिल्लाया साबसिन बायदि मोनो आरोना आङो ओमफ्राय बेयावनो जों बिराद दुगैबाय माबाय मा होनबावनो आरो बिराद इन्जय खालामबाय ओमफ्राय ओरैबायदि सान्दुंमोन ना ओरैबायदि सान्दुं खामनानै लाइक कालिया भुटनिसो जाबाय आरो बिराद जोङो दिना दैयाव बिराद दुगैबाय माबाय बिराद मेंबायमोन ना ओमफ्राय नै जोङो दायो डाइरेक्ट माने डिनारखौ खालामनो फैबाय ओमफ्राय बेनि उनावहाय नेक्स्ट डे माने जोङो बेफोरबायदि शेड्युल लायाखै आरोना जेनेबा आर्लि मर्निं सिखारनांगौ ओमफ्राय पुरा कन्टिनिउसलि शुट लानांगौ बेबायदि टाइपनि थांखायाखै नालाय जों जास्ट ओरैनो इन्जय माने लोगोफोरजोंहाय जेनेबा बेरायनो थाखाय थांबाय ओमफ्राय बेयावनो ओरैनो थास्लायस्लाय होननानै इमान मोजां मोजां जायगाखौ केपचार खालामनानै लांनोसै होननानै शुटखौ खालामनाय जादों आरो बेफोरबायदि नङा माने गोसो जाबानो लाबाय गोसो जाबानो गैया ओमफ्राय जोङो पुरा दैयावहा दुगैबाय माबायना ओमफ्राय मेंबाय बेखायनो डिनारखौ खालामनो फैबाय ओमफ्राय नेक्स्ट डेयावहाय खालामसै होननानै थाथ'बाय आरो ओमफ्राय नै नेक्स्ट डेयावहाय बेयावहाय शुटखौ लादोंमोन आरोना वाटार भिल्लायावहाय नैबेयावहाय जों थादोंमोन नालाय ओमफ्राय बेयो बिराद बरियामोन आरोना ओमफ्राय दैया सिङावहा माने एसे गुसुम गुसुम नुदोंबो जानो हागौ बाट रियेलाव बिराद ब्लुमोन आरो ओमफ्राय मा होनो नोंथांमोना जुदि जोंनि बे मलदिभ्सनि माबाखौ नुवाखैबा व्लगखौ होमबाना मलदिभ्स गेमस्रि होननानै सार्च खालामनानै इउटुबाव नायबानो नुगोन आरो आङो डिसक्रिपसनावहाय लिंकखौ होनानै दोनगोन आरो बिराद मोजां जायगाया नोंथांमोनाबो बेरायहैबानो जाबाय आरो बिहाइन्ड दि सिनफोरखौ आं बाराद्राय देखायबाय थाला आरोना बेखिनियानोसै नङाबाथाय आंहा बिगुरा जिखागोन हारायाबो थानाय नङा आरोना नै ओमफ्राय आंनि पार्सेल सफैदो आरो नोंथांमोनाथ' मिथिखायो आं पार्सेल अर्डार खालामबाबो नोंथांमोननो शेयार खालामखायो आङो
माने सिरि सिरि गान खुमाया आरोना इस नोंथांमोन देखायखायो नायदो मा बिहरदोंमोन आङो ओमफ्राय नै जेकेटआ मोजां ना इस आं कालारखौ जि मोजां मोनदों ओमफ्राय इन्सटाग्रामावहाय कलाबरेट खालामदोंमोन आरो जोङो बेयो बालु हार्बेल्स कुनकुमादि फेस ग्ल'यिं अइलमोन आरोना बेयो ओमफ्राय बेबो सफायखादोंमोन नालाय बेखायनो नोंथांमोननो देखायबाय आङो आयौ दा आरो मोनसे बेलेग जायगायाव थांनो नागिरदों आरो ना मोना नायनोसै नागिर हायरान जाबाय आङो नायनोसै लाखादो थांसै जों दायो दहाय जे नोंथांमोना बिहाइन्ड दि सिन भिडिअखौ जे नुबाय बेसोर एक्टर एक्ट्रिसआ दायो स्कुटिजों थांगासिनो दैलि मार्केटावहाय मैगंफोर लायनो थाखाय आरो ओमफ्राय दा माखासे साननो हागौ इसोरनो मैगं सेगं लायलायलायो लाजिथारा होननानै साननो हागौ आरो ना बाट नै मोनसे खोथाखौ बुंनो आङो खोनासं दिनैसो जेनेबा जोङो मोनसे मोजां लेभेलाव दङ बा थाखा फैसा दङ जेनेबा ना सोलिनो हानायखिनि ओमफ्राय दा जों जुदि गाबोननो जुदि फैसा गैया जाना होयो अब्ला जोंथ' मावखानांखागोन उपाय गैया सोरबा सासे मानसिखौथ' जोङो फैसा गैयाबाथ' दोननानैथ' मैगं लायहोनो हायाना बेखायनो मानसिया सब खामानिखौनो रोंना थानांगौ आरो सब सिटुवेसनजोंनो एडजास्ट जानो रोंनांगौ दिनैसो दोङो थाखा फैसाया गाबोनथ' थायाबोथ' जानो हागौ ना इसोरनि अननायावसो मोनगासिनो जुदि बायचान्स नोंहा जुदि खाफालाव गाबोन फैसा गैयियानो जानानै होगोन अब्ला नोङो सिटुवेसनजों एडजास्ट जानो रोंनांगोन बेखायनो जोङो माने सब खामानिखौनो लाजिया फांजिया खालामो आरोना मावो बा ट्राइ खालामो माने लाइफआवहा माबा मोनसे लेसन मोनबाबो जेनेबा बेखौ जोङो सौसिलांनो हायो बेबायदि आरो स' नोंथांमोनाबो दालाजि जिखुनु खामानियानो फिसा गिदिर थाया जा खामानि मोनो बेखौनो माव बाट गाज्रिल' खामानि मावनाङा आरो